खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जेबो टाइम वेस्ट खालामागारा डाइरेक्ट नोंथांनो आङो मोनसे जोबोद मोजां आरो फिसा स्टोरी मोनसे खोनासंहोग्रोनि। मोनसे देशआव राजा सासे दंमोन जायहा माने फिसाला गैया आरो बिदिनो गोबां समनिफ्राय बे रायजोखौ माने बिनो सालायगासिनो दंमोन। बिदिनो बैसो जाबोबाय दाना बिनो माने बिनि उनाव सोर राजा जागोन बिनि थाखाय जोबोद सिन्था गासैबो मन्त्रि गासैबो। बेयावनो राजाया गासैखौबो लेंहरनानै मन्त्रि सेनापति गासैखौबो लेंहरनानै खोन्थाबाय जे ओरै थोरै खोन्था आंहाथ' बैसो जाबोबाय दा आं राजा फाथिनांसिगो सोरखौ फाथिनो। बिदिनो गोबां मानसिफोरा होनबाय जे नोंथांनि इमान मन्त्रि दङ बिसोरनिनो सोरखौबा मोजां नायनानै फाथि बा बिदिनो सोरबा होनबाय जे गोबां माने मानसिफोरखौ लिंनानै धेनु गावनो हो सोरनि माबाया नोजोरा बांसिन मोजां बेखौ फाथि नङाबा माबाफोर इन्टारभिउ बायदि ला नोंथाङा सोरखौ मोजां मोनो बेखौ सायख'नानै राजा फाथि। बिदिनो गोबां मानसिया माने गोबां रोखोमनि बिनो माने एग्जाम्पल होबाय जे ओरै ला होननानै। ओमफ्राय राजायाबो गोबां सम सानबाय साननायनि उनाव सानसेखालि आरोबाव गासैखौबो लेंहरबाय आरो बुंबाय जे आङो इन्टारभिउ लागोन आरो बेयाव खुनु बैसोनि माने माबा गैया। सोरबा उन्दै गथ'आबो फैनो हागोन बोराय मानसियाबो फैनो हागोन गेदेराबो फैनो हागोन बैसोनि खुनु माबा गैया। आंनो जास्ट मोजां मानसि सासे नांगौ आं आरो बेखौनो माने नागिरगोन। बिदि होननायाव बिनि खाथियाव थानाय मन्त्रिफोरा होनबाय जे बिदिथ' मानसि बिराद भिर जागोन नोंथाङा माबोरै सामलायगोन। राजाया होनबाय जे आंहा जेबो सिन्था गैया आंहा दा एकदम आं फ्रि एख' खामानि गैया आं दा मास मोनथाम मोनब्रैसो बे खामानिखौल' मावगोन। बिदि होननानै होनबाय जे गासै रायजोआवनो बे खबरखौ गथायहर आरो जायनो माने राजा जानो इस्सा दङ आंजों माने आंनि सिगाङाव इन्टारभिउ होनांगोन। बिदिनो खबरा फोसावजोबनायाव बिराद गोजाननि खासे माने उन्दै गथ' 10 बोसोरसो जागोन बैसोआ आरो बे गथ'आ होनबाय बिफाखौ एसा खेथि बाथि मावोमोन बारा न'खरनि अबस्थायाबो मोजां नङा जेरै थेरै मावै दाङै जाबाय दङो। बे गथ'आ बिफानि सिगाङाव होनबाय आफा नों खोनादोंना ओरै थोरै खोन्था बे राजा जानो थाखाय जायबो थांनो हागोन इन्टारभिउ हैनो हागोन। ओमफ्राय बिफाया होनबाय जों खेथियग मानसि जोंलाय माब्ला राजा जानो हागोन माबोरै राजा जानो हागोन। थेवबो फिसालाया माने गोबां बुजायबाय बिफाखौ होनबाय नोङा आं खनसे इन्टारभिउ होथारगोन जा दागि जायो उननि बाथ्रा आं खनसे इन्टारभिउ हैथारगोन। बिदि गोबां माने होननायनि उनाव बिफाया होनबाय आदसा दे नों हागोबाथाय थां होनबा इमान गोजान लामा फैसाबो नांगोन गानग्रा जोमग्राबो जेबो गैया गस्लाफोरा जिला जिथा। बिदिनो गथ'आ बिफाखौ होनबाय नों एसे फैसा जगार खालाम आफा आंनो गस्ला गांसे नांगोन नङाबा गोजांनायाव दा गोजांनाय बोथोर आंहा गोजांनायाव गाननो एख'आनो गैया मायावबा हरफोर थानांगौबा आं माने लोमजानोबो हानाय। बिदि होननायाव बिफाया एसे गामिनिफ्राय बुथुमनानै थार थुपार लानानै बे गथ'नो एसे फैसा हरबाय। बै फैसानिफ्राय गथ'आ मा खालामनो गांसे जेकेट बायनानै लाना फैयो आरो जेकेट बायना लाबोनानै बे गथ'आ गाननानै रावना होबाय राजानिसिम। बिदिनो थाङै राजधानि मोनहैथारसिगौमोन। बिनि एसे सिगां माने सासे बियो भिखारि नुबाय। फुंनि टाइम जोबोद खुया खुबाय दङो आरो बे भिखारिया थोर मावबाय दङ माने जि सि गैयाव बे गथ'खौ नुनानै बे भिखारिया होनबाय बाबु नोंनो आंखौ हेल्प खालामनो हागोन नों आंनो माबा मोनसे बेबस्था खालामनो गस्ला गांसे बा माबा मोनसे जोमनो आंनो बेबस्था खालामना हो आं एकदम थैहां अबस्था बिराद
गोजांदों बिदि होननायाव गथ'आ एसे साननानै मा खालामनो मा मानो होननानै आरो बे मानसिनि अबस्थाखौ नुनानै गथ'आ गावनि जेकेटखौ बै बोराय मानसिनो होबाय गानथो होननानै बिदिनो बोराय मानसिया गाननानै बेखौ माने आशीर्बाद ओरै हरबाय थां नों मोजां जागोन नोंनि जिबनाव सब मोजां जाथों होननानै आशीर्बाद हरबाय दा बे गथ'आ जिला जिथा गस्ला थांबाय बिदिनो इन्टारभिउ होनो थांनानै जेब्ला राजधानी मोनहैयो बिखौ मन्थ्रिफोरा लाना थांबाय आवगायनानै जिरायनो होबाय बिदिनो गोबां मानसि सिगांनिफ्रायनो थांबाय दोङो इन्टारभिउ होगासिनो दोङो सान हर इन्टारभिउ सालायगासिनो दोङो बिदिनो गोबाव समनि उनाव बे गथ'नि माने फाला मोनफैबाय जे बे गथ'खौ इन्टारभिउ लानांसिगोन ना ओमफ्राय बे गथ'खौ मोनसे रुमाव फज'ना दोनखादो सिगांनिफ्रायनो ओंखाम सोंखाम जाहोनानै इमान गोजाननिफ्राय थांनाय गासैबो जेसेबां इन्टारभिउ होनो थांनाय मानसि गासैनोबो बिदिनो जानाय थानाय गासैबो बेबस्था खालामजोबदो राजाया बिदिनो फटकनो राजाया माने बे गथ' थानाय जायगायाव हाबफैनायाव बे गथ'आ नायनानैनो थाबाय बियो बेसेबांबा गोबाव माने जेबो रायलायनोनो हायासै बे गथ'आ सानबाय जे आं आसलते मा एन्सार होमारगोन दा बे राजाखौ नुनानैनो मानोना जाय राजा बै राजायानो बै गथ'खौ एसे सिगां बै दंफां सिङाव गोलैना थानाय बोराय मानसिया जायखौ माने बै जेकेटखौ बियो गथ'नो राजानो दान होदोंमोन बै गथ'आ आरो बै मानसियानो राजाया बे गथ'खौ जेबो सोङा गारा गासै मन्थ्रिफोरखौबो लेंहरबाय आरो गासै जेसेबां रायजोनि मानसिफोरखौ जनायबाय जे आंनि उनाव बै गथ'आनो राजा जागोन गथ'आ आसरित मोनबाय मा इन्टारभिउ जाखो आं आख' सोङासैबो नोंथाङा आख' माबायासैबो बिदि होनबाय बियो राजानि सिगाङाव जास्ट आं नोंथांनो जेकेट गांसेल'सो हरदो मा इन्टारभिउ जाखो राजाया होनबाय जे नोङो जि खामानि मावदो बे खामानिखौ गोबां मानसियानो मावनो हाया मानोना नों आंखौ मिथिया असिया नों आंनिफ्राय मोनफिननायबो कुनु आसा गैया थेवबो नोङो आंनि अबस्थाखौ नुनानै नों निजेनि जेकेटखौ खुनानै आंनो हरदों बिनि सायाव आरो आंहा जेबो परीक्षा नायनो गोनां गैया नोंनो जोंनि रायजोनि मोजां सासे राजा जानो हागोन नोंनि गोसोआनो जोबोद मोजां गोसोनि मानसि जोबोद मोजां गोसोनि गथ' नोङो भबिष्यतआव माने प्रजाफोरनि मोजांनि थाखायल' नोङो सिन्था खालामगोन बेनिखायनो आंनि उनाव नोंनो राजा जागोन बे रायजो बिदि घोषणा खालामना होबाय आरो फिसा काहिनी नाथाय बिनिफ्राय जोङो बेखौनो मिथियो जे जोङो आसलते खदाय जोंखौ मोजां मोनजानो लुगैयो गासैजोंबो दुनियानि मानसिया जाहाथे जोंखौ मोजां मोनथो जोङो जायखिजाया फेसबुकफोराव माबाफोराव फट' मोनसे शेयार खालामो आरो सानो जे लाख लाइक मानो फैया बिदिनो जों जाबायदि निजेखौ मोजां मोनजानो लुगैयो निजेखौ फल' खालामजानो लुगैयो थिग बेबायदिनो नोंथाङा गासैखौबो मोजां मोनो ना मोना गासै मानसिफोरखौबो नोंथाङा अननाय होनो हायो ना हाया बे एसे गेदेर बाथ्रा नोंथाङा जुदि गासैखौबो मोजां मोनोबा नोंथाङा जुदि मालायनि थाखाय साननो हादोंबा नोंथाङा जुदि मालायफोरखौ गुबुनफोरखौ जेबो साना हसिया हेल्प खालामनो हादोंबाथाय नोंथांखौबो बे भगबाना मोजाङैनो नायफिनहरगोन जायखिजाया भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।